ओइ थब्ला साला मोख्रा सादाखौ मोजाङै नानो बानाङा दे नों मैयाबो सादा जाबा जाहोना गुस्थि दोला जोबदो मोख्रा साला सादाखौ बिदि नायो नामा थोद जाम्बा सैमा गाग्लिनाय साला जेबो मिथिया नों जानो रोङा नोङो जाग्रानाय साला नों सादानि बागै मायबा मिथिगौ नामा मालाबा जाहोफेरदो नामा जोंखौ सादा नानानै फान्था साला आं मैया नानानै जाहोनाय सादाखौ बिहारि सादा होननानै बुङो बेटा मिथिबाय सिरथा साला आंहाबा मा टेनसन जादों खालि सादा सादा होनबाय थायो मा जाखो राजा नोंहालाय मा जागोन आरो बेटानिया पाइल साजा होनलायबाय खोमा ओइ पेम्प्ला हासुदै लोंनायखौ गारदो नों खिन्थु नोङाबा नोङो थाब लावखागोन मिथिखा होद पापिस्ट' हात साला माब्लाबानो हामखागोन आंनिया अमा बेदरखौ जाबालाय जायो गेजेर गेजेर दे होमबालाय बुंदो मा टेनसन जालायखो नोंहा मा होनबावनो बाथ्रायाबो लासिं सिंसोलै दाख्लै माब्लानिफ्राय नानाय नाम्बारा हराव फन खालामबाय 12तासोआव साला मोसौ डाक्टरासो हमदोलै बेया रायजाबाय साला हर गेजेरावनो मोसौ डाक्टरनि नाम्बार मोनदों साला सिख्ला खालामबाय थायोथ' बाराद्राय खालामनायथ' मोनदों साला मोनदों साला ओइ दावलाफोर मा खालायगासिनोलै दुगैगासिनो र' सिख्लाफोरनि गेजेराव दुगैगासिनो जोंखो बालन्दा साला नुवाखै नामा रायलायबाय थानायखौ जनानै मानसिया साला नुनानैबो मिथिनानैबो सोंथारोलै साला खुगाया तेव तेवनो ओइ सोंबाबो दायलै साला बालन्दाफ्रा ओरैनो जगार जना थागोन सोंबाबो दायसो ओइ फाग्लाफोर नोंसोरना जानाय आरो खिनायल'ना जेबो खामानि गैया मोनसे खामानि दंमोन आं बेखायसो फैदोंमोन मा खामानि बुंनाय हाजिरालै हाजिरा मावनोबा हाजिरा जोंखौ नों हाजिरा मावग्रा सानदो फायदो लाजिया साला दुद सायजा हाजिरा मावनांगौमोनलै दाउला माहाजोननि न'आव मा दाउला माहाजोननो मानो खामानि मावनो थांनो जों सिख्ला जानाय न'खरफोरावसो खामानि मावनो थांगोनलै सिख्ला गैयि न'खरफोराव थाङा होद जाम्बाफोर नोंसोर दाबो आसोल बाथ्राखौ मिथियाखैयानो आलासि फैना दोलै एखे मोजां माल सिख्लाफोर फैना दोङो साथाम अबेनि मिथिगौ सनितपुरनिलै बेटाफोर थौदो थुखादो बापरे बाप खसाना मिसालै बापरे बाप नों दिनै जोंफोरनि थाखाय इमान मोजां खौरां लाना फैदो थांनांगोन बाप्पा फैसा हाजिरा नाङा होनना बुं थांगासिनो जोङो थुदो लोगोफोर ओइ साला सिख्लानि बाथ्रा बुंना लाबनानै माथो सिख्ला सासेबो नुवाखैलै खानाय दोंसेबो गैया दखलै दै साला थगायबाय नामालैलाय नोंमारगोथ' अबाव थांखोयो असयफा साला बुंनानै नोंमारगोथ' बिब्दि थाबाय थाबा जानाय नंला हैद सादाखौनो नागिरहैफ्लायनोसैलां बबावबा सिख्लाफोरखौ नुबाय बायनो बानाय औ इनोथ' ओंलै माबोरैबा दसे मोनगासिनो सिनायनाय मानसिबो गैयाना साहस मोना मोनबाय थादों आरो दे जागोन दे मादै ओं बेनोथ' हाया सिख्ला माथो नुमारबायलै सिख्ला दा माबायसा माथो हैनो साननि र' डाइरेक्ट माथो हैबाबोथ' माबोरैबा जागोन मा बाहाना खालामफ्लानो दा सादाखौथ' बिनो हानाय नङालै लासिं सिं खनमान जाजोबगोन दैखौनो बिहैफ्लानोसैलाय आं र' ओइ नानि मा जाखो आदा नानि दै गिलाससे लोंगौमोनलै नानि दै गांसोदोंमोन दै लोंगौमोन नामा आदा र' होमबालाय आं लायनि रथ'नाय नानि मामोन माबा नानिया अबेनिमोनबा आङो ना आं सनितपुरनि दे आदा नामालाय माथोमोन नानिनियालाय आदा आंनि नामा देलायस्रि मासे समायना नामदो मार जमिखागोन आंदो देलायस्रि प्लास थब्ला डेन्जार दे आदा थाथ' आं दैखौ लायनि दे होमबालाय लायदो गोरबो खोनायाव मा दं नों रजेया दं ओइला हिला जाबायलै आंनियालाय जाबाय सेटिं जाखाबाय ओइ गथ'फोर जाबायलै आंना सेटिं खालामना फैबाय गोजौ बालें लेङा आंनिखा नोंसोर जि खालायदो गावबा गाव
गोजौ बालेंलें लाजिया नोंसा नोमफाया इखो सेटिं खालामखाना दोनदो नामा इयाव हा जोंबो माथा मारिगोन जाय पटायग्रोनो हायो इनिनो जागोन फान्थासाला लाजिया नोङो आं पटायबाय होनना लानो दावहायाव जोंबो दं बेटा सोर देरहानो हायो बिनिनो जाखागोन गथ'फोर खामानिया जोब्बायना जाबायमोन गथ'फोर होमबा नोंसोर दा हाबायाव फैनांसिगोन 2 मांखोनिनो 25 तारिखाव जागोन खोन्थाखाबाय आङो आयं हाबासो माने हाबानिसो बन दानबाय जोङो दे जेबो नङा दे ओमफ्राय सोरनिमोन हाबाया आयं नोंसोर दाबो मिथियाखै हाबाया जोंहा फिसाला उन्दैनि दाख्लै लाबोना दोनखाबाय खैनायालाय अबेनि आयं खैनायालाय सनितपुरनि हो सनितपुरनिसो नामा आयं खैनाया आंनियाबो सनितपुरनि खादे सानैबो एखेलगे थांखानो हासिगोन मोजाङानो जाबाय बाबा नोंसोरखौ बयखौबो साहा लोंनो लिंहरबायमोन आइया दे आइ थांगासिनो दे आयं सोरमोन बिलाय दानि फैनाया जाम्बाफोर दाबो मिथियाखै नोंसोरो बेनो आरो खैना गोदान नोंसोरनि बाजै जागोना मा होनखो आयं खैना गोदाना बिसो नामा आयदाहाय हाला आङो खर' गिदिंबाय आयौ गथ'आलाय मा जाखोलै जेबो नङालै आयं बिनिया रं नाम्बार नांदोंमोन रं नाम्बार